दैज्लां आबौ फैदों बबेबा जाहारनिफ्राय गोलाव खुगाजों मादि खनजादों दाउब'आबो जमदों हनै ना एम्बु आलियाव गसंना गरखाय गुदिनि लावखार बिफां दाउखायाबा बाफैखो मानो गिदिं गिदिं दियायबायदों खर'आव फेरेंगा दाउ गाबबायदों आद्रिनो दाउखाया गा गा गरखायावनो गोजावना थानाय मोनदबनाय खोथिया बुदां बारखोना गाबबायदों एम्बु थेरे थेरेरे थेरे गैथ'वा अखाया सोरहाबा गायदों जब्ब' जब्ब' सोरहाबा फुदों ज्राव ज्राव सोरहाबा खोदों आलि सोरहाबा रोगादों खोथिया सोरहाबा हाल एवदों सोरहाबा हाल दोनथ'ना आलियाव जिरायना जादों ओंखाम रानदबहां जानाय हा गोमोन मोसौ गानायजों नांगोल हाबनायजों सोदोब जादों साम' सोबनाय बायदि नांगोल गाख'ना होदों मोसौ हैहा मुहिना बेसेबा मुहिनां नों दैज्लां आलियाव बाहां नांगोलाव बाहां हालुवा लावथियाव बाहां बिरहां दाउस्रि फालो साबथिंदों खानस्रि साबथिंदों सस्रमा मोदोमनाय गोमोन हाब्रु हागोन दा सोरबा मुगैनो आलियाव गाखोबायदों हनै हज्रिखावबायदों सोरबाया बेरलावखौ गिना नंगौ नंगौ दैज्लां बेनो नोंनि समायना महर सोमजिहोयो नोंनो जोंनि गोसोआव नांगोल जांख्रा हरनि सिमां एसेनोसै खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।